जों पताय खानाका गन्ता सिका एबे सुस्त तमानि माइरु जाका पुंगो माइरु जाका एपरे फाइल सय खायखाबो मन गोबां ब फाइल सय खायगा आथक तमानि सुमन बाचा फ्रो मनि सकल पूजा सकल स्लिप लायिबो एसे क्लाइ थांका क्लाइ बिसे बखर फातेखा अब सिलि नांलिया थैखो गोबां फायगा सिलि नांलिया काबो दिनि स्केन खायगा एक्सरे खायगा नुगाखा बो आउट अफ डेंजर आरो सिरियासया बो हामनाय ताबो जतो सेन्स दंगो पक सामानो जतो सिउबो माने बो साइ ग्राम दंगो किन्तु सरे दुर्बल बा बो हता फायगिसा चपल स्लिप होय क्लाइ थांका इके बखर फातेखा जों खोनाका डॉक्टर सागा आउट अफ डेंजर कोनो वान नाकरि हामना